जोंनि चिफ सार प्रमद सार बिथांखौ आङो साबायखर बावगोन जे बिथाङा जोंनि बे बिटिआर हालामाव जायफोर बिथांमोना गोबाव समनिफ्राय बेमारजों जुजिनानै दङ बिथांमोना सरकारनिफ्राय जेबो माने सुबिदा मोनाखैमोन आरो लोगोसे बिथांमोना जिउ खांनाय राहा लामायाव गोबां माने बेले बेजे जेंनाजों बिथांमोना जिउ खुंगासिनो दंमोन जों बिथांमोनखौ जोंनि दोलोआ सरकार फैनाय लोगो लोगोनो जों बिथांमोननो बा जेसेबांखिनि हायो जोंनि सरकारा जाय माने सुबुंफोरा बेमाराव गोग्लैनानै दङ गोबाव समनिफ्राय बिथांमोना मोजां ट्रिटमेन्ट लानो हायाखै जों बिथांमोनखौ जोंनि दोलोनिफ्राय जोंनि सरकारनिफ्राय जोङो मायबा नङा मायबा मोनसे जोङो बिथांमोननो जोङो सुबिदा होनानै बिथांमोननि जिउ खुंनायाव जाहाथे बिथांमोना माने इजिलि जिउ खुंनो हायो जों बेखौनो माने दोलो बा सरकार फैनायनिफ्राय जों खामानि मावगासिनो दङ। दा बे समावहाय गोबां बेबायदि बेरामाव गोलैना दङ माखासेखौ नुस' हाया माखासेखौ मोनथिस' हाया बे समावहाय सासे नैबे आमगुरिनि इयुथ बिथाङा नुसननानै गोबां मोनसे मदद होनायखौ नुनो मोनदों बिथांनिसिम मा साबायखर आं बिथां मंगल सरगयारि फंबायखौ साबायखर बावगोन बिथाङा माने दोलोनि जानानै खना खनला गामियाव गोग्लैनानै थानाय जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिथांमोना जायफ्रा माने दुखुथिया हालोदाव दङ बिथांमोनखौ जों नुसुनैयाव माने जों बिथांमोनखौ खबर लानो हास्लाबैयाव बिथांमोना जोंनि बे फंबाय बिथाङा सासे समाज सिबियारि हिसाबै गामि गामि थांनानै न'खर न'खर थांनानै बिथांमोनखौ हालोदखौ खबर लादों आरो खबर लानानै जोंनि दोलोआव जनायनायजों लोगोसेनो जोङो माने जोंनि माने सरकारनि गाहाय माने चिफ सार बिथांखौ जनायनानै नैबे जोंनि सुबिदाखौ बे हुइलचेयार शेयारखौ जोङो बिथां सुमिन बर'नो जों गथायनानै होदों बिथाङा 3 बोसोरनिफ्राय माने बेबायदिनो दंबाय थायोमोन कुनु सरकारनिफ्राय सुबिदा मोनाखैमोन जोंनि दोलो बा सरकार फैनाय लोगो बिथांनि बे सुबिदाखौ माने लानो हादों बा जों बिथांनो होनानै जों खोब गोजोननाय मोनदों। गथ'आ मा जादोंमोन? गथ'आ माने हाबानि गारिया एक्सिडेन्ट खालामना दोनना थांबाय आरो जेनेबा दा ओमफ्राय आखाइ साखाइ हास'बाय बायनायखाय सिर गैयिखाय हास'नो गोनां बायद' गोलैबाय थाबायनो हायाखै आरो ना दा थाबायनो हायाखै आरो ब्रेना डेमेज जाना दङ ब्रेना फायाखैनो जों दा डक्टरखौ लाबोबाय थानाय जादों आरो जों थाबायनोथ' हाखाया थाबायनो हाया ओमफ्राय बेबायदिनो बिथांखौ लांलाय लाबोलाय खालामनाय ओरैनो दसे बामनानै लाना थांनानै दसे जहैयो नारथिङो थेलाव नुनो मोननाय जादों दिनै बिथांनि थाखाय हुइलचेयार लानानै फैदों बे गामिनिनो सासे समाज सिबियारि लाइमोन बिथां मंगल सरगयारि बिथाङा बेसेबां गोजोननाय दं? जोंथ' दा बेबायदि होफैनायखाय बहुद जों गोजोननाय थादों आरो जेनेबा दा बेबायदि माने मदद होफैब्ला जों माने गोसोफोरखौ मोजां नाङो आरो जेनेबा थारैनो सोर सरकारखौ साबायखर बावगोन? जों सरकारखौथ' बे दा जिबायदि सोलिदों बे सरकारखौनो जों मोजां मोनो आरो जेनेबा दा मदद होदो जेला आंखौ सिगाङै मेडिकेलाव लांनायावबो आंनो बहुत मदद होफैदो थाखा फैसानिबो ओरैबायदि आरो ओमफ्राय गामिनि मानसिफ्राबो आंनो हाजारनि सिङावनो रावबो होआखै नङाबा आं 17 लाख थाखा आं फिसाखौ माने मेडिकेलाव थिखांनो हायामोन आरो जेनेबा मोजाङानो सिगांथ' बिराद मोजां थाबायनो हायोमोन दा सोर होदों नोंनो साइकेलखौ? आबाय बांगारा माने बिटिसि सरकारनिफ्राय आरो बिटिसि प्रमद सारनिफ्राय आरो ना